मोनसे प्लेनिं खालामबाय थादों आङो नैबे पार्कखौ लानानै बाहाय बड'फानि मोनसे मुसुखा गायसनगोन क्लक टावार खालामगोन आरो अपेन जिम मोनसे खालामगोन एक्वेरियाम खालामगोन आरो बाहाय माने वाकिं जन साइक्लिं जन फुड कोर्ट गासैखौबो लानानै मोनसे प्रजेक्ट बे प्रजेक्टखौ खालामनो थाखाय मोनसे प्लेनिं खालामबाय थादों नैबे गासैबो एरियाखौ लाजोबनानै मोनसे जाहाथे मोनसे बिउटिफुल मोनसे पार्क जायो मानसिफ्रा थांनानै बेवहाय जाहाथे एक्सारसाइसबो खालामनो हायो बे मोनसे बेबस्थाखौ जों खालामबाय थानो नाजादों आरो काजलगाव हिसाबै जोङो खालामनांगौ गोबां दं काजलगाव हिसाबै गोबां माखासे अफिसियेल सेटआप खालामनांगौ दं बिनि थाखाय मोनसे पाइपलाइनाव दंबाय थायो जोङो लासै लासै खालामलांबाय थादों आरो राजुहुवा सम्पतिखौ जों बांसिन नोजोर होदों जाहाथे मानसिफ्रा राजुहुवा भाबै मोनसे सिन्था लानो जाहाथे खालामनो हायो इन्डिभिजुवेलाथ' माने गाव गावबाव सोलिलांबाय थागोन बे मोनसे दिगखौ लानानै जोङो लांबाय थागोन आरो जोंना काजलगाव कलेज बे डिग्री कलेज आरो मा होनो बेखौ सिनियर सेकेन्डारि बे मोननैबो कलेजाव बिटिसिनिफ्राय फैसा होबाय आंबो फैसा होदों बिल्डिंआ जागासिनो दङ आरोबाव आइएसएलखौबो जोङो गोदोना सेरबाय बिसोरबो मावसिगोन मोजां मोनसे फिक्सारा जोंनि काजलगाव दिनै फैबाय दं खालि बेखौल' जों एसे स्पर्टिं मोनसे स्पिरिटखौ जोङो लाबोनांगौ स्पर्ट्सआव ओमफ्राय लेखा फरायनांगौनि थाखाय माखासे सेटिंखौ जों खालामो मोनसे स्टाडि सेन्टार डिस्ट्रिक्ट लाइब्रेरियाथ' जाखाबाय डिस्ट्रिक्ट लाइब्रेरिखौ मिथिगौ ना सोर डिस्ट्रिक्ट लाइब्रेरिखौ जोङो इउज खालामनांगौ जोंनि एरियानि बेसेबां सात्रफोर दं बे डिस्ट्रिक्ट लाइब्रेरिखौ जों फांसनिं खालामनानै बेवहाय नेसनेल इन्टारनेसनेल जिखि जाया नोंनि लुबैनाय सर्सफोर बेखौ जाहाथे मोननो हायो बे बेबस्थाखौ जों खालामगोन आरो बेनि थाखाय मोनसे प्लेनिं लाबाय थानाय जागोन जाहाथे नोंनो जिखौ नांगौ मेटेरियेल्स बेखौ बेवहाय हाबनानै जाहाथे नों मोनो गतिके लेखा थेखा बायनांगौनिथ' खोथा गैला नङा होमबा लेखा थेखा बायनांगौनि खोथा गैला बेयाव फैबानो नोंनि नांगौखौ नों मोनलांजोबो बे माखासे सिस्टेमखौ जों खालामनो नाजाबाय थादों गतिके बयनिबो एफा एफा मदद नांगौ खालि ससियेल बेड एलिमेन्ट बेखौ रावबो इनकारेज जाहाथे खालामो जों बयबो एफा एफा दायथ' लालायलाय सेनियरानो जा जुनियरानो जा ससियेल बेड एलिमेन्ट बे एलिमेन्टफोरखौ जों एसे साबसाइड खालामनांगौ जिखुनु जों लाइ होनो नाङा एसे एसेबाबो जों बयबो भइस होनांगौ नोंनि मोखाङाव सोरबा गथ'फ्रा जुदि बेड एलिमेन्टजों लामा लाहांदोंबा लोगो लोगो नों लोगो लानानै बेनि सायाव नोंखौ अपिनियनखौ हो कमेन्टखौ हो बिदि नङा भाई ओरै ओरैसो होनांगौ आरो बयबो बेखौ पजिटिभलि जुदि डिल खालामोबा जों बेखौ कन्ट्रल खालामनांगौ नङाबा नोंबो होना आंबो होना बेबो होना जौआ लोंबाय थायो लोंथोलै होननानै जुदि हगारना होयोबा खिन्थु परिबेसा मोजां जानाय नङा होमबा जिबनावथ' मानसि हिसाबै एफा एनै भुला थागोन बैसोजोंबो खोथा थायो खिन्थु बिदि होनानै जोङो बांसिन बेड एलिमेन्टखौसो जुदि प्रायरिटि होयोबा मोजां मोनसे थासारियासो नस्थ' जायोबा बेथ' समाजनि थाखाय मोजां नङा गतिके बे दिगखौबो जोङो नायो मेक्सिमाम जोंनि एरियानि हिसाबै बेवहाय दंजोबोखाय आं बे बाथ्राखौ बुंबाय आरो काजलगाव हिसाबै जोंहा गोबां बानायनांगौ दङ परिबेसखौ जों थिग खालामनांगौ दङ जितु बे ग्रयिं मोनसे मिउनिसिपालिटियाबो गोबां खामानि मावदों बे मोनसे ग्रयिं मोनसे टाउन जागोन गतिके दा बिगिनिं हिसाबै दानिफ्रायनो जों एसे परिबेसखौ जों थिग खालामो मानसिफ्राथ' बाहेरानिफ्राय फैजोबगोन नालाय परिबेसा जाहाथे मोजां मोनसे इडुकेसनेलि मोनसे जाहाथे हाब जों खालामनो हायो बेवहाय फैयोबा मानसिफ्रा जाहाथे गोसोखौ मोजां मोनो सोलोंथाइ लानो गोसो जायो आरो बाहेरानिफ्राय बिदि फैनाय लोगो लोगो ओनसोलाव थानाय गासैबो मानसिफ्रा बेवहाय इनकामबो दं हटेल सोलिगोन थांलाय फैलाय सोलिगोन न' भारा सोलिगोन इन्टाररिलेटेड बेफोर जिनिसफ्रा आरो बेजोंसो इक'नमिकेलि ग्रथ जानो हागोन बेबायदि मोनसे सिन्थाजों जोङो थांनो आं बेखिनिखौनो बुंबाय लोगो मोनबावगोन बयनिसिमबो खनसे आरो गाहाम हामलायनाय बावबाय जायफ्रा दा डिग्री फरायबाय थादों मोजाङै फराय आरो जायफ्रा पास आउट जाबाय नेक्स्ट एनादार आरो माखासे एड खालामनो नाजा नङा होमबा कम्पिउटार नांगौ आरो हानायमानि आङो रिकुवेस्ट खालामो जोंनि फरायसाफ्रा हायोबा स्टेन'खौ बांसिन गोसो हो स्टेन'आव गोबां खम जायो गथ'फ्रा आरो स्टेन'आव जाय गोसो होबाय साख्रियानो अनिबार्य मोनखायो आरो स्टेन'आव माने माबा खालामग्रा गथ'फ्रा खोब खम जायो फ्राय मोनजोबोसो आरो बोसोरसे बोसोरनै मोजां जुदि खालामोबा बेवहाय माने साख्रिया मोजाङै मोनो आरो आथिखालाव मोनसे खोथाया क्लियार जा
गोदोनि बादि फैसाजों साख्रि मोननाय न' बे माइन्डसेटआ दा गैला नोंनि मार्कनि सायाव निर्भर नोङो कलेजनि टिचार जानोबाबो बहाय बे मेनेजिं कमिटि सोरबा कमिटिया जेबो खालामनो हाया नोङो मेट्रिकआव बेसेबां नाम्बार मोन्दों हायार सेकेन्डारियाव बेसेबां नाम्बार मोन्दों डिग्रियाव बेसेबां नाम्बार मोन्दों PhDआव बेसेबां नाम्बार मोननांगौ गासिबो फर्मेटआव लिरखाजोबनाय उमुकबा एथ' उमुकबा एथ' उमुकबा एथ' टटेल खालामनानै जायना हाइस्ट फैयो बिसो मोनहैखायो बहाय खुनु गोनो गोथो जेबो गैया आरो दानि जेसेबां साख्रि थाखाय ओंखारबोदों दिनैनि ट्रेना ट्रेन्सपारेन्ट जाजोब्बाय नालाय गासिबोथ' नों कम्पिउटाराइज जाजोब्बाय मेकानिजमा दस्रा जाजोब्बाय टेक्न'लजिजों थांजोब्बाय बेवहाय नोङो बेखौ मेनिपुलेट खालामनायनि स्कपआ खोब खम जाबाय गतिके बेखौ जों मोजां बुजिनानै गावनो गाव एसे सिनसियारै जुदि डिल खालामोबा जथेस्थ' बहाय साक्सेस जानायनि सम्भाबनाया बारा